DB long live! Long live, long live, Action DB long live! Long live, long live, SDRC long live! Long live, long live, SDRC long live! Long live, long live, SDRC long live! Long live, long live, बर' समाज जौगाथों! जौगाथों, जौगाथों, बर' समाज जौगाथों! जौगाथों, जौगाथों, बर' समाज जौगाथों! जौगाथों, जौगाथों, जै बर' हारिनि! जै! दिनै थारैनो जों मोनसे रंजाथाव सान होननानै बुंनो नांगोन बर' समाज बा बर' हारिनि थाखाय। बारग' एनडिएफबिया थांनाय 2023 मायथाइनि आगष्ट दाननिफ्राय मोनसे थांखि लानानै जों खामानि मावबाय थादोंमोन, जाय थांखिखौ जोङो लादोंमोन जोंनि बिर जोहोलाव मुंख्लंफोरनि जिउ बावनायनि सायाव। बिथांमोना जिउ बावदोंमोन, हारिया बुहुमनि बिखायाव अरायसम थांनानै थाथों, जोंनि समाजा बुहुमनि बिखायाव अरायसम गोरा गोख्रोङै थांनानै थाथों, जोंनि लाइमोनफोरा जेब्लाबो जौगालांथों फरायनायनि फारसे, जोंनि आबादारिफोरा जेब्लाबो गोजौ थाखोनि आबाद खालामलांनो हाथों, जोंनि बेफार फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गोजौ थाखोनि बेफारि महरै सिनाय मोनजाथों। बेबायदि गोबांथार थांखिखौ लानानै जोंनि लोगोफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ बे एनडिएफबिनि 34 गारबोनाय मोनसे गिख्रंथाव हाथियारनि जारिमिनाव गावखौ बावसोमलांदों। आरो बे बावसोमलांनाय मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै बारग' एनडिएफबि अर्थात इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि सिसिबाया बर' समाजफोरखौ लिंनानै मोनसे ओनसोलाव 30था 40था बर' गामिफोरनो लाइजाम होनानै जोङो बे समाजनि मेलेमजिबि सुबुंफोरजों जों सावरायबोदोंमोन। आरो सावरायनानै जों मोनसे हिदान्त'आव फैदोंमोन, जोंनि गासै बिथिङाव जौगाखांनायखौ लाबोनो, जोंनि गाज्रिफोरखौ नागारनानै मोजां लामाजों ससाइटि बा हारिखौ समाजखौ दैदेनलांनायनि मोनसे थांखियाव फैनो जोङो सावरायदोंमोन। आरो हैदिनखालि जोङो society development and reformation committee होननानै जोङो जेरावबो दानानै लादोंमोन। थिग बेबायदिनो जोङो जोंनि दावहारु लोगोफोरनि, जोंनि बारग' एनडिएफबिनि मेंनो रोङै माखासे जोंनि लोगोफोरनि मावख्रुबनायाव जोङो उदालगुरि जिल्लायाव गासै 16था कमिटि जों दानानै लानो हादोंमोन। आरो बे कमिटिखौ जों दाखांनायनि उनाव जों मोनसेल' बाथ्रा बुंबोदोंमोन जे नोंथांमोननि आन्डाराव, नोंथांमोननि एरियायाव मबे मबे समाज बेरेखा खामानिफोर दङ, बहा बहा इलिगेलै जोमाय गोजा फानो, बहा बहा गथ'फोरा बबे जायगाफोराव ड्राग्स लायो, गान्जा सोबो, बबे गामिफोरा दिनै जौ सावनानै फानदों, बबे सकफोराव दिनै इलिगेलै जोमाय गोजा फानदों जायहा गभर्नमेन्ट लाइसेन्स गैया, सोर बायदि सुबुङा दिनै ड्राग्सनि फालांगि खालामदों, आरो बबे गामियाव माबायदि दिनै ड्राग्स लाग्राफोर दङ बा गान्जा सोबग्रा गथ'फोर दङ, बिनि सायाव नोंथांमोना नायबिजिर आरो रिपर्ट कालेक्ट खालाम। आरो बेबायदि सम फैगोन जाय समाव जोङो नोंथांमोनखौ खौसेयै लिंथुमनानै जोङो सावरायगोन आरो बे जेंनाफोरखौ जोङो गुवारै सावरायनानै माखासे थांखिफोरखौ लानानै जोंनि बर' समाजफोराव जों हरगोन होननानै जोङो बुंनानै गारबोनाय जादोंमोन। आरो थिग बेबायदिनो दिनै 2024 25 जानुवारि अर्थात गोदान बोसोरनि बे गोदान दानावनो जोङो गथायसे जानो हादों। Society development and reformation committee जों जायखौ दानानै गारबोदोंमोन 40था 30था बर' गामिखौ लानानै, अर्थात बे 40था 30था बर' गामिनि मेलेमजिबि सुबुंफोरा दे नोंथाङा थांदो एसडिआरसिनि आफादगिरि जादों होननानै सायख'नानै जायफोरखौ थिसनहरदों, बिबान होदों, आरो बेबायदि दानाय बे कमिटिजों जों दिनै फार्स्ट टाइम जों सावरायदों। आरो बे सावरायमेला जोंनि गेजेराव मोजाङै रोखोम जालांदों। आरो बे सावरायमेलावनो जोङो माखासे थांखिफोरखौ जों लानो हादों। जोंनि समाजनि गेजेराव नुजानाय गाज्रि मुगैथाव जेंना, जाय जेंनाफोरा दिनै फैबाय थानाय जोंनि भबिसतखौ खोमसि दिन्थिगासिनो दङ, बे जेंनाफोरनि सायाव दिनै जोङो बारग' एनडिएफबि सिसिबाइ आरो SDRC society development and reformation कमिटिया सावरायलायनानै माखासे थांखियाव फैदों। जिहेथु बे कमिटिनि आन्डाराव जोंनि बर' समाजफोरा बोनजानानै दङ, बे बोनजानाय बर' समाजनो जोङो माखासे समाज बेंनो, जोंनि बे गाज्रिफोरखौ फेजेननो, मोजांखौ लानानै समाजा जाहाथे दावगानो हायो, बिनि थाखाय दिनै जोङो गोथौयै जों सिन्था खालामबाय आरो सावरायलायबाय। बेवहाय जोंनि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जोङो माखासे नियमफोर बनायदों। आं बावैसो सिगां जोंनिफ्राय बुंनाय जादोंमोन जे फैबाय थानाय समाव जोङो मोजां मोनसे समाजनो बान्था होनो थांगासिनो दङ, जाय बान्थाया जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ सोलोंथाइ फारसे जौगाहोलांगोन, जाय बान्थाया जोंनि रांखावरि खरस नस्थ' जानाय, जुवाजों नस्थ' जानायखौ माने हमथागोन, जाय बान्थाया जोंनि आबाद बिथिङाव जोंनि समाजाव जौगाखांनाय लाबोगोन, जाय बान्थाया जोंनि हा हुखौ रैखाथि खालामगोन, बेबायदि बान्थाफोरखौ जों फैबाय थानाय समाव हरगासिनो दङ होननानै जों बुंनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो दिनै जोङो बे बान्थाखौ रेडि खालामदों आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोम गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो society development and reformation committee ex NDFB सिसिबाइनि राइटिं पेडआव जोङो बे बान्थाखौ लिरनो हरगासिनो दङ। आं दिनैनि तारिखाव बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो हास्थायदों, जोंनि फरायसा आरो फरायसुलिफोरखौ जौगाहोनांगौनि थाखाय, बिथांमोननि सोलोंथाइखौ गोजौ मोनसे थाखोआव लांनो थाखाय जोङो माखासे थांखिफोरखौ जों लादों। आरो बे बे थांखिखौ जों बिनि थाखाय लानो गोनां जादों। जों दिनै सासे सासे स्टुडेन्टफोरनो एडमिसन होना होनो हानाय परिबेयाव जों गैया, सोरनोबा इउनिफर्म गांसे होनो हानाय जों परिबेयाव गैया, नाथाय जों समाजाव फरायनायनि थासारिखौ सोरजिना होनो हानाय अबस्थायाव दिनैबो जों दङ। आरो बेबायदि जों थांखि लादों, जोंनि फरायनाय फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंथाइया गोजौ थाखोआव मोनहैनांगौनि थाखाय जोङो माखासे थांखिफोरखौ लादों। जोंनि समाजाव अर्थात जोंनि गामिफोराव जेसेबांखिनि सात्रफोर दङ, स्टुडेन्ट जेसेबांखिनि दङ, फुंनि 6टानि सिगां बै स्टुडेन्टफ्रा न'निफ्राय ओंखारनो मोना। जुदि बेहा टिउसन गैयाब्ला, जुदि बेहा गनायजाथाव जुदि जाहोन गैयाबा, बेयो गावनि न'निफ्राय ओंखारनो मोना। बे फरायबाबो फरायाबाबो न'आव थानांगौ। बेनिफ्राय मोना मोना 7टानि सिगां, मोना मोना 7टानि सिगां जेसेबांखिनि जोंनि हारिनि सात्रफोर दङ, बिथांमोना गावनि न' लानांगौ। आरो बेखौ जों मोनफ्रोम बर' गामियाव आयेन हिसाबै बनायनानै, ल हिसाबै बानायना लानानै समाजखौ बेंनांगौ होननानै फैबाय थानाय समाव जोङो लाइजामनि गेजेरजों प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो जों दैथायहरगोन। आरो बेखौ खालामनानै लायोब्ला जोंहा सुबिदा जागोन। दिनै जों नुदों, जोंनि समाजाव बेबायदि आयेन गैयिनि थाखाय उन्दै उन्दै गथ'फोरा, जायफोरा स्कुलाव फरायदों, जायफोरा हायार सेकेन्डारियाव फरायदों, बिथांमोना दिनै गावनि फरायनायनि दायथ'खौ नागारनानै सोरबाया मबाइलजों बेस्थ' जानानै थादों। फरायनांगौ समाव लामायाव बहाबा लोगोफोरजों जमा जमा जिरायनानै गावनि फरायनांगौ समखौ नस्थ' खालामनानै लादों। आरो जिबायदि सोलोंथाइयाव जौगानांगौ, बिथांमोना बेबायदि जौगानो हायाखै। सानस्लाबनो हायि बयगाव दिनै बिथांमोना माने गावनि सोलोंथाइखौ दिनै नस्थ' खालामना लादों। बेवहाय साननो गोरों, गियानि गुनि, सोलोंथाइ फारसे गोनां, सोलोंथाइ गोनां, रांखावरि गोनां, धोनि मानि बेक्ति समाजाव दिनै थायो। नोंथांमोननो जोङो बे एसअपिखौ अर्थात बे नियमखौ जों हरदों, जाहाथे जों जोंनि बे उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ गाज्रिनिफ्राय हमथानो हायो। बिनि थाखाय जों स्पेसियेलि बे आयेनखौ जों बानायनाय जादों। आरो मोनसे जेंना बा गोबांथार जेंनाफोर जोंनि गेजेराव नुजानानै दङ। जों गासैखौबो बुंनो हास्थायाखै, माखासेफोरखौ दिनै आं बुंनो हास्थायदों। दिनै जोंनि गेजेराव जुवाया दिनै नुजानानै दङ। बे जुवाखौ जोंनि समाजनिफ्राय फोजोबनो थाखाय एनडिएफबिफोरा गोबांथार गोदोबो खामानि मावबोदों। सोरबा तास गेलेनायखौ तास जाहोबोदों, सोरबा इन्दिं लिरनायखौ लिरग्राफोरखौ लाबोनानै पानिशमेन्ट होदों। नाथाय जोंनि समाजनिफ्राय दिनै नाम सोलाय सोलाय, मुं सोलाय सोलाय जुवाया जायगा मोनफैगासिनो दङ। आरो दिनैनि तारिखाव जों गिख्रंथाव मोनसे नुदों, मबाइलनि गेजेरजों दिनै अनलाइन गेमलिंफोरा दिनै जोंनि जायगायाव जायगा मोनदों। नाथाय बे जोंहा आसाम स्टेटआव थानाय, जों आसामनि सिङाव थानायखाय जोंहा खाफाल मोजां, गेमलिंआ दिनै जुवाया बेन आसामाव। जायफोरा बेजों लोब्बा थायो, दिनै बियो आयेननि सायाव दिनै भुगिनांगौ जायो। बेवहाय दिनै जोङो जोंनि समाजनिफ्राय जुवाखौ जोंनिफ्राय गोजान खालामनो थाखाय, जोंनि रां नस्थ' जानाय रांखावरिखौ हमथानांगौनि थाखाय, जोङो जुवाखौ जोंनि समाज बा जोंनि ओनसोलनिफ्राय फोजोबनो जोङो माखासे थांखि, बर' समाजा बेखौ लाथारनांगौ होननानै जों दिनै थांखि खालामदों। आरो बे थांखियाबो मोनफ्रोम बर' गामियाव मोनहैगोन। नोंथांमोना बेखौ थांखि खालामनानै लानांगौ जे जोंनि गामिनिफ्राय रावबो तीरनि एजेन्ट जानो मोना आरो मोनफ्रोमबो जुवानिफ्राय जोंनि गामिनि साफ्रोम सोद्रोमाफोरा गोजानाव थानांगौ होननानै दिनै जों थांखि लादों। आरो बे थांखिखौ मोनफ्रोम बर' समाजा थांखि खालामनानै आयेन बानायनानै समाजखौ बेंनांगौ, दिनै जों बेखौ खावलायदों। बिनि उननिफ्राय जोङो मोनसे जिनिसखौ नुदों, फेनाय मुवा। दिनै पृथिबिनि बयबो सुबुङा जोमाय लोङो, नाथाय बिनि गेजेरावनो दिनै पृथिबियाव जौगालांदों। थ' बिथांमोना गोरों बायदियै लोंदों, गावखौ नस्थ' खालामनाय बिदि जोमायफोरखौ लोङाखै, जायनि थाखाय बिथांमोना जौगालांदों। नाथाय जोंनि समाजाव जों माखासे लोंनायफोरखौ नुदों, जाय लोंनायफोरा जोंनि फरायसाफोरखौ जौगानायाव हमथादों, जाय लोंनायफोरा जोंनि मोजां मोनसे न'खरखौ धंस' खालामदों, जाय लोंनायफोरा दिनै सासे बिमा आरो बिफाखौ गावनि बिसाखौ दैदेननांगौ, गावनि गथ' गथायखौ बेंनांगौनिफ्राय दिनै गोजानाव दोनदों। बेबायदि लोंनायखौ जों बन्द' खालामनो नागिरदों। बेवहाय जोङो मोनसे बाथ्राखौ जोङो फिल्डआव रायजोनि गेजेराव हाबनानै खामानि मावनानै जों गम मोनदों, जोंनि ओनसोलफोराव उइदाउट गभर्नमेन्ट लाइसेन्स जोमाय गोजा फानग्रा दखानफोर दङ। गोबां सकफोराव दिनै बेबायदि आददा मारिग्रा जोमायनि जायगाफोरा दिनै दङ। बेवहाय दिनै जोङो बुजि मोनदों, जाय सकफोराव दिनै जाय बेक्तिफोरा दिनै जोमाय गोजा फानबाय थादों गभर्नमेन्टनि लाइसेन्स गैया लाफानो, बै बेक्तिफोरा खिन्थु मोनसे समाजनि बेक्ति, मोनसे समाजनि सोद्रोमा। बेवहाय बे आयेनखौ जों हरनो नागिरदों मोनफ्रोम गामियाव जे जोंनि गामिनिफ्राय रावबो उइदाउट लाइक गभर्नमेन्ट लाइसेन्स जोमाय गोजा फाननो मोननाय नङा। आरो जेसेबांखिनि जोमाय सावनानै फानग्रा बर' गामिफोर दङ, जों अन्नानै नोंथांमोनखौबो खावलायदों, नोंथांमोना बे जोमाय सावनानै फाननाय ट्रेडिसनखौ, बे आखुथायखौ नोंथांमोना बन्द' खालामनांगौ। मानो होननानै बुङोब्ला दिनै बेजों नोंथाङा एसे एनै सोलिनो हागौ, खिन्थु नोंनि जोमायखौ जायफोरा लोंदों, बिथांमोना दिनै न'खराव असान्थि जाहैदों। जाय बेक्तिया दिनै नोंनियाव जौ लोंफैदों, बिथांहा न'खर दङ, गथ' गथाय दङ, बे बावगोमालांदों। 500 थाखानि जुदि हाजिरा मावदोंबा न'खराव दिनै आलु सेरसे, दालि सेरसे लाना थांनांगौनि बादै नोंथांनाव जौमाय फेना थांनानै बिथाङा दिनै न'खराव जेबो हैनो हाया, बेबायदि अबस्था जादों। आरो नोंथांनि जौ सावनायखौ लोंनानै बैनि गथ'फोरा दिनै फरायनायाव हामपार मोनदों। नोंगौ, नोङो थिग सोलिनो हादों, नोङो नोंनि न'खरा सोलिदों, खिन्थु गुबुननि न'खरा दिनै असान्थि जादों। बेवहाय अन्नानै खावलायदों, गोबां बर' गामिफोर दङ जाय गामिफोरा दिनैनि दिनाव जोमाय सावालाफानो थांनानै दङ। थ' नोंथांमोनाबो दिनै बेबायदि थांखिफोरखौ ला, समाजखौ जौगाहोलांनायनि खामानियाव नोंथांमोनाबो हेफाजाब खालाम। दिनै जों बे ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेसन कमिटिखौ जों जेब्ला दाथिंदों, जों रायजो राजाफोरजों जों जेब्ला सावरायदों, जों गोबां बिबुंथिफोरखौ जों खोनादों। गोबां गामिया दिनै बेबायदि एग्जाम्पल जाबाय जे जोङो बेबायदि थांखि लाबाय 10 बोसोरनि सिगां, 8 बोसोरनि सिगां जे जोंनि गामियाव गोदो जौ सावनानै फानोमोन। जौ सावना फाननाय समाव जोङो मुगै जादोंमोन, एरियायाव लेथ्रा गामि होननानै जों बेबायदि नासय जादोंमोन। नाथाय जोंनि माखासे मोजां सानग्रा जों होननानै बिथांमोना फोरमायनानै लादों, जोङो सिन्था खालामदों, जोंनि गामिनिफ्राय बे जोमायखौ गैया खालामनो जोङो बिराद नाजानायनि गेजेरजों जोङो 7 बोसोरनि सिगां, 10 बोसोरनि सिगां जोमाय सावनायखौ जों बन्द' खालामनो हाबाय। दिनै जोङो मुगै जानायनिफ्राय बारग'बाय। जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जोङो जौगालांबाय। जोंनि गामिनिफ्राय हाजासे नार्स फरायनाय ओंखारबाय, ग्रेजुवेट खालामनाय ओंखारबाय होननानै बिखा फोरदानानै माखासे गामिफोरा जोंनो एग्जाम्पलफोरखौ होदों। बेवहाय आं खावलायनो लुबैदों, हायि गैया, जायि जेबो गैया। दिनै मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरो, जोङो गोदो गोदायनिफ्रायनो खालामबोबाय, जोङो बेखौ खालामाबा जों थांना थानो हाया होननानै नोंथांमोना बुंनो नागिरो। बेवहाय गुरै खावलायदों, जोङो जाथिखौ फोथांना लाखिनो थाखाय जिउ दान होबोदों जोंनि लोगोफोरा, बिथांमोनखौबो सिन्था खालामनानै नोंथांमोना बेबायदि जौ सावनानै फाननायखौ बन्द' खालामनांगौ। जोङो गोनां जायोबा, समा थोनोब्ला नोंथांमोननि खाथियाव थांनानै जों रायलायहैगोन। दिनै जौ सावनानै फाना लाबानो मैगं बेफार खालामनाबो थांना थानो हायो। बहाबा बाजारफ्राव दिनै गय दखानफोरखौ होनानै थांनानै थानो हायो। बेजों दिनै नोंनि सिनायथिया साबसिनसो जाबावगोन। बेवहाय गुबुन बेफारफोरखौ दिनै हम। जोंनि मानसिफोरा दिनै बेफार खालामनो रोङा, जायनि थाखाय दिनै गुबुनफोरा जोंनि जायगायाव बेफार खालामफैगासिनो दङ। जायफोरा दिनै जौ सावनानै फानदों, नोंथांमोना गोरलै गोबां खामानिफोर दङ। बे गोजां बोथोराव दिनै जोंनो तुसक बनायनो, जोंनो लेप बनायनो दिनै गुबुन हादोरनिफ्राय फैनानै जोंनि जायगायाव दिनै लेपफोरखौ बानायना होफैदों। खामानिफोरा दिनै एभेलेबेल दङ। जोमाय सावना फाना लाफानो जों बेफोरबायदि खामानिफोरखौ जुदि मावोब्ला दिनै तुसक गांसेनि दामा 1000 1500नि खम मोना, गान्दु मोनसेनि दामा दिनै 250 500नि खम नङा। बेफोरखौ दिनै जों मावनो हायो। जोंहा सर्सफोरा दङ। सोमलि बिबार बारनाय टाइमाव, सोमलि फिथाइ थायनाय टाइमाव बेखौ हानना लानानै नोङो बुथुमना दोनोबा बेबो नोंनि केपिटेल जायो। बेवहाय गोबांथार मोजां खामानिफोर दङ, जाय खामानिखौ नोंथाङा जुदि मावोब्ला नोंथांनि गथ'फोरा बिखा फोरदानानै बिमा बिफानि सिनायथिखौ होनानै लानो हागोन। नाथाय जायफोरा जौ सावनानै फानदों, नोंथांमोना सोलिगासिनो दङ, नोंथांमोननि गथ'फोरा नोंथांमोननि सिनायथिखौ होनो दिनै खिन्थु लाजिनानै दङ आरो बे नोंथांमोन मावनाय खामानिया दिनै समाजाव गनायजाथाव नङा। बेवहाय जों नोंथांमोननि बेरेखा नङा। जों जिहेथु समाजा, हारिया बुहुमाव थांना थानांगौनि थाखाय जों जारिमिन सोरजिबोदों। बेवहाय अन्नानै नोंथांमोना सिन्था खालामफाफिनगोन। जों 100 बोसोर जाबाय जुमाय सावनानै सोलिबोनाया। दिनै जों जिबायदि जौगानांगौ, जों जौगानो हायाखै। जों नायनायनि, जों सोलायनायनि। जुमाय सावनानै फाना लाफानो गुबुन खामानि मावनानै जोङो बांसिनैबो जौगानो हागौ। आरो जुदि जायाब्ला सावफाफिनगोन, माथो दङ, ट्राइ खालामनायनि। बेवहाय बारग' एनडिएफबि आरो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेसन कमिटिया जि खावलायदों, दिनै नोंथांमोना बे जिनिसखौ लाखिनांगौ। बेवहाय दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो माखासे एसअपि अर्थात स्टान्डार्ड अपारेटिं प्रसिडिउर जोङो बर' समाजाव जों हरनो जों थांखि खालामदों आरो बे लाइजामनि गेजेरजों नोंथांमोननि गामियाव मोनहैगोन। प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो जोङो लिरगोन। बे लाइजामखौ मोननायनि गेजेर लगे लगेनो मास नोंथांमोननि सुबिदा अर उसुबिदाखौ नायनानै नोंथांमोना थाबैनो बेखौ गामियाव लिगेलै माने खालामनानै लानांगौ। प्रस्ताब मोनसे लानायनि गेजेरजों गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया बेबायदि आयेनफोरखौ दानांगौ। जोंहा उन्दै बैसोआव जोमाय लोंनाय, जोंनि गथ'फोरा ड्राग्सजों गान्जाजों नस्थ' जानानै दङ, बिनि सायावबो जोङो आयेन जों बानायनानै दङ। बेवहाय फैबाय थानाय समाव जोङो मोजाङै सेबखांनानै हरगोन आरो बे लाइजामा जेब्ला मोनफ्रोम बर' गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनियाव मोनहैगोन, अब्ला नोंथांमोना बेखौ मास मोनसेनि गेजेराव आयेन बानायनानै नोंसोरनि जेनेरेल कमिटि मिटिंनि गेजेरजों बा धोरोम फोथायनायनि जि नियम खान्थिफोर दङ, बिनि गेजेरजों सावरायलायनानै बेखौ जेरैखि जाया आयेन बानायना लानांगौ आरो जोंनि हारिखौ जौगाहोनायाव नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे गसंफानांगौ होननानै खावलायदों। आरो दिनैनि बे समखौ बारग' एनडिएफबिया बर' समाजाव लाबोना होफैनो हानायखाय बा बे बान्थाखौ जोङो नोंथांमोननो लाबोना होफैनो हानायखाय जोङो गोजोननाय मोनदों। आरो बेबायदिनो नोंथांमोनखौ जों फैबाय थानाय समफ्राव जोंनि बे थांखियाव खौसेयै दावगानायाव नोंथांमोनखौ जों जेब्लाबो मोनगोन होननानै फोथायदों। मानो होनब्ला मोनसे गिदिर जारिमिन नोंथांमोना जोंनि गेजेराव बारलांहोखाबाय। जाय समाव गिख्रंथाव मोनसे हाथियारनि संग्रामखौ एनडिएफबिया खालामदोंमोन, बे समाव दिनै बर' समाजा जोंखौ सहाय खालामनो नागाराखै। दिनैनि तारिखाव जोंजों रायलायोबा, जोंजों जिरायफायोबा, जोंजों सावरायोबा, जोंनि थांखियाव खारफायोबा दिनै गिनो गोनां जेबो गैया। गिथावना समावनो जाय समाव जोंखौ सहाय खालामोबा जेल जानांगौ जायो, जाय समाव जोंखौ सहाय खालामोबा गावथार जानोबो गोनां जादों, बेबायदि समाव दिनै बर' समाजा जोंखौ सहाय खालामनो नागाराखै। नाथाय दिनै मोजां सम फैबाय जोंनि गेजेराव। जों डिसबेन्ड जाखांनायनि उनाव हाथियारखौ नागारनानै, हाथियारखौ गारनानै जेसेबांखिनि सुबुंखान्थिनि नियमजों हारिखौ दालांनायनि जि लामाफोर दङ, बेफोरखौ जों हमफाफिनदों, जोङो लाफाफिनदों आरो बेबायदि थांखियाव जोङो बर' समाजनि गेदेरथार अननायखौ मोनगोन होननानै आसा फारिनानै दिनैनि बे प्रेस मिटखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। Ex NDFB long live! Long live, long live!